हिनजावना एम्फौ एवगासिनो लांगा सांगा न'आव नै दिनैसो बानायदों जानो गैयिनि फिसा मा ओंख्रि ओंखाम जादों बाबा थाब थाब जा गाइखेर बायदि नुलायदोंलै गाइखेर होदो नामा ए फैनो गोनां बायदि जादोंलै मा नायखुमाथाय हाँ वीडियो सर उसुं गोदान बानायदो नै आयौ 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 जानला मानला खाथार लांगा सिंगा मामा ताकुर ओइ माथो गावबायबो बेखौथ' मिथिखादो बयबो दैया बुङासै बाप साइकेल आंना बिराद पुरना जाबाय नै इयो क्लास 8 9आवनो बायनायमोन आजिल' जाबाय 8 बोसोरसो जाबाय खोमा 9 बोसोरसो हिनजावना एम्फौ एवगासिनो लांगा सांगा न'आव नै दिनैसो बानायदों जानो गैयिनि फिसा मा ओंख्रि नै जोगोनार एम्फौ फिसालाया नायलाय फिसालाया गेलेगासिनो हाब्रु दैब्रु आयो हा खोबावनांगौ बेखिनिखौ खर'सो मालाय लांबायलाय फैसा थाखा गैलाय लांला बेफोरखौ मावनोबो हाया माथो गैजा रोङि फिसा नै न' उनखैसो जाना न'आ माने उसुङा आरो इसिंबो होनो सोरबा उसुंबो होनो बैखै सिगां नै बेरा खाथाबलायनाय न'फोरानो लुनोबो हाला yung